सोर सासेखौ थिनबावनांगौ आंलाय बुरिखौ थिननाया हामगोन ना बिहामजोखौ थिननाया हामगोन र' बिहामजोखौनो थिनहरनोसै आङो बिहामजो ओइ बिहामजो बिहामजो आइ सना थां साया फुदुंहैदो थां साहा लोंनो लुगैबायमोन आंखौ बिहामजोखौ बाय सना होनलायथारदों फुदुंजागोन सानाखै बे नै नों फुदुंजागोना लोंनो गोसो गावबागाव फुदुंहैनो हाया आं बादायलायनाय जायाखै मा राव जाखोसै बेलाय बिहावनोनो साहा खापसेबो फुदुंनो हालायि गाज्रि फाज्रि देलायनायल' माबायदि बिहामजो जाखो नोंलाय ओइ बुरै आं फुदुंना होदों नोंहा मा नाजादों हो नोंहा मा नाजादों फुदुंना होनो गोसो गावबागाव फुदुंना हैनो हाया नोंनिसो बोराय बाजौथारदोंना बे आंजों उल्था उल्थाल' बिहाव बिखुनजोखौनो सनमान होनो रोङा जालायबायलै बिसिना खोनासंबाथारबाय आं सामफ्रामबो दावराव लामाथिंसो थांसै आङो नोंसोरखौलाय मान होनालाय मा मोनगोनसै थाखा मोनगोन ना फैसा मोनगोनसै ए नोमा नोमफाया फोरोंहरनाय बिदि ओइ बुरै आंनि आइ आफाखौ गेजेराव दालाबो नङाब्ला मा खालामनो नोंलाय नङाब्ला नोंजों रायलायबाय थानानै लाब गैला ओइ बुरै ओंखाम ओंख्रिया संहैदो आंहा ओंखाम उखैबाय दाहाय लोगोफोरजों बेरायहैनांगौ आंहा हाबाब मा राव जाखो बेलाय आंसो संना जाहोनांगौ ना बिहामजोआसो ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगौ नोमा नोमफाया फोरोंहरखानाय नोंखौ नोमा नोमफाया बिहाव बिखुनजोखौ बेबायदि बाहायनो जाफैनो ए बुरै आंनि बिमा बिफाखौसो गेजेराव लाबोदोंलै बे गलालै नों बुरै दाजों गवालै नों आइदै पाप्पिसुनि थफियाजि नों नैबे जिबौ बरासखौसो दांना लादों ने नोंबा हले गलालै आंजों ओइ नोंखौ सौथाथारगोन आं ओइ आइदै आंखौ सौदों नोङो नोंखौ नेवलाय जानानै अरथारगोन आं ओइ नै खारि जाबाय बे बार जाथारदों बे आंजों आं सोबादों ने फाग्लि बुरैया आंखौ सोबादों ने नोङो गवालै नांजों फाग्लि बुरै आंखौ सोबादों नोङो आंखौ सोबादों आंखौ सोबादों नोङो गवा नोङो दोनथ'दो दे सना सोरबा मानसि फैदों बिहामजो ओंखाम ओंख्रिया मोनाखै नामा आं मिथिया नोंहा बुरैनाव सोंहै अबावथो दं बिलाय मिथिया आंखौ बुनानै बबावबा ओंखारलांबाय है मोजांबो खोन्थाया जालालां ओंखाम सोंखाम मालाय फन रायलायफुबाय थानायखौसो नस्थ' खालामबायबाय फाग्ला बोराया रायलायफिनसैसो आंहा हेलौ सना मा खालामदोंमोनलाय ए हाबा जाखानानैलाय सोरखौ सना होनहरखो नोंहालाय मा नांजाफैलायखो फाग्लि बुरै दहाय फुङाव बुजानाया थोआखैमोन नामा नोंनो मा नांजाया हाबा जाखांखानानैबो सोरखौथ' सना बुंहरनाय ए मानसिफोरखौ सनाबो होननो मोनलाय आरोना खारलांजागोनबालाय आंजों बुरै जानला मानला बुंबाय थाबा खारलांदो नोंबायदि बिहामजोआ मेनला खारलांबाबो जेबो लस गैया हे बुरैया बिदिसो बुंबावदोंलै मालाबा खारलांथारमारगोनलां थां खारलांबाबो अरजाबाया हाग्रायाबो दुजोबथारबाय
अखा हानानै जायगायाबो जि हाब्रु लेथ्रा आयु लेवारसो दंबायबायो नामासै ए बोराया बेहायसो हाग्रा एवगासिनो दै हैफ्लानानै दख'ना बिनानै लानांसिगोन आङो आफाया दै लोंनो नामा हाग्रा सननानै बिराद दै गांबाय खोमाने आफाया हाबाब दिनै खरिया उल्थासो गिदिंखो ना माखो बिहामजो आङो दै होफैलायजों जे आरो आफाबो बुंलायबावदोंसो मोदायसो लोगो मोनना फैखो ना माखो बेलाय अबावबा आफा माखौ गल'ल' नायबाय थाखो दै लोंनो नामा होनदों हो हर लोङो बिहामजो बिहामजो थां गय लानानै फै गय जानो लुगैदों आंखौ हे बोराया अननायखाय अननाय बादि मोनथाराखै बे दख'ना मोननो थाखाय बेखौ मावनांसिगोन आङो र' लायनो आफा खरियासो उल्था गिदिंमारखो ना सानासो उल्था हाममारखो बिहामजोआ जा थिनो बेखौनो मावदों जे नङाबा मोनसे खामानिसो माने जि रागा जोङोमोन दिनैबा मा गोसो जादोंथाय हैद हाग्रासो होनबायसैलै आंहा नै आफा गया ए लाबोबाय औ लाबो आफा आंहा नोंजों फंनैसो खोथा रायलायनांगौ दंमोन मा खोथा बिहामजो दख'नासो नांगौमोन आंनो आफा ए दख'ना बिनि थाखायसो आं खंफ्रादों बियो दिनहै दे बिबाय जेला होनोसै गोसोफ्रा सोलायबायगोन खोमा बिनायफोरखौ मोनबा माखौ सानबाय थाखो आफा होगोन ना होआ दख'नाखौलाय अ बिहामजो जेबो सानाखै होगोन मानो होआ जानो गाबोननो होफैगोन आङो सिन्था खालामनाङा नोङो नोंहा थासान्दियाव मोनमारसिगोन आङो खामानि होदोंथ' बोरायखौ अनफ्लानाया जागोन दे आफा ओं दे बिहामजो नै गय जानो फै हाफै नै ए नों दंफैयो नै दे ओंखाम जाखांनानै बेरायफैदां दसे दे जिरायगोन जिरायदों माने हनै दाब गेलेखा होनबा नै जाबाय गय जाना थांसै सिखायाबो गथ'आथाहाय गानाव लाग्रासो सिखाफ्राबो गाननिखासोबा दे मोजां बिजामादै सिनायग्रा नै बै जोंनि न' खाथिनि लावगि फाग्लिमोनहा थाल्ला सानफ्रामबो बिहामजो बिखुनजो नांलायलायबाय थायो मानि नांलायलायोथाय एखनबा थोरसि सुनायनि एखनबा सिला सिबनाय ओंखाम ओंख्रि संनायनिनो दावराव जाबाय थायो इसोर खोनासंनोनो बाबाय आङो खोमायानो रिंखावजोबो गावलायनो नागिरो अयथासार दावराव जायोहाय मा खोनाफैखागोनथ' आरो न' खाथि जाबाय नालाय बिस्रा नो गय जादो आयौ बिदिसो जादों आं मिथिथाराखैहाय आंनि बिहामजोआ हले बेबायदि जानो मोनाहाय सोरबा बिहामजोआ आंनाव फैनानै बिदि रांखिनि खालामफैनांगौबा जै बिहामजोआ लंपेन्ट गानगोन आंबो लंपेन्ट गानफाथारगोनहाय फुदो थांसै मालायखौथ' मा रायलायबाय थानो आंजों दायसो जाफ्रांगोन बोरैबा खोनाबा दाय जागोनथ' आरो ओरैनोबा बिहामजोबो बिखुनजोबो देनारखासो होननाय खोनादों माथो देन्जारखा बिहामजो बिखुनजोबो एखेबारे जि देन्जार बिहामजोबो बिखुनजोबो दानि जुगनि बिहामजोफोर दख'मखाबो ज' जाबाय गाबोनहाय अखा हानाय नालाय गारनो रोंला अखायाबो अखा गाबोनहाय दंला जों बिहामजो ओइ बिहामजो नै दख'नाखौ लाबोबायमोन आं नायफैलाय फसायना फसाया नै बोराया दख'नाखौ लाबोमारदोंसो होनबा अनफ्लानायखौनो अनथारदों बादि मोनलायदोंब्रा बे नायनो र' माबादि दख'नाया बोराबा दख'नाया नै बिहामजो नायदो नै मोजां नंगौना नङा
Wow, just समायना माथो आफा दख'नाया नोंहा लाबोनाया खि मोजां जायो नोंजोंथ' बेरफ्रावलायखागोन आफि ए ओइ बेवहाय मा मिथिं खुंलायलायबाय थादों नोंसोरलाय सानैजोंलाय बिहाव बिहामजोलाय फैलायबाय फाग्लि जिबौ बरास बुरैया जाथ्रा नस्थ'नो अन्नानै आफाया आंनो दख'ना गांसे लाबोनायानोलाय औ बुरै बिहामजो न'नानै दख'ना गांसे बायना होफैदोंमोन आङो बोराय बिहामजोनोबा अननानै दख'ना होफैखादों नोङो आंनो मानो होफैखायाखै नोङो फाग्लाब्राय आंनो मानो होफैखायाखै दख'नाखौथ' बाददों ब्लाउस गांसेखौनो होफैफिननो हादोंबा रंजा जाबाय दे बुरै जाबाय नोंनोबो दा बेलासियाव गांसे लाबोना होफैगोन आङो बोराय आंखौ बिदिसो बुंबावदों नोङो आंखौ बिदिसो बुंबावदों आंखौ बुरखानो फैदों बेयाव आंखौ बुरखानो फैदं नोंखौ देन थांसैलां जय जिबौ बरसनि बोलो बोराया फुलिजों जाना गोलैबाय फाग्लि बुरिया सिंस्रां जोना होबाय फागोसा आइदि गिद्दास जासिगोन खोमा नोंस्रा मा जालायबाय थादोंलै आं दख'नाखौ मोनखाबाय ओइ दख'नाखौ लानानै अबे न' सिङाव हाबनो नागिरदों नोंलाय फाग्लि थफि दख'नाया आंसो मोननानै जालायसिगोनलाय नै इसिना मावा फारौदा थांसैसैलां दांनानै आइजों फाग्लि बुरिया सिङावनो जोनानै गिद्दा खालामबाय आंखौ बोरायखौ रायनानै गगोन बादि मोनदों नोङो जेननाय बादि मोननायखाय जेननो नै बे जिबौ बरस बुरैया फै बिदिबा सौलायलायफिननोसै माथो मोनदोंहाय बे बुरैया ब्रेक होनायखायसो गबाय नों आंजों नङामोनबा गवामोन आं बुरै नोंबो आंजों मेंनायखायसो गबाय नङाबा नोंखौ सौफ्लेगौमोन आङो सौफ्लेनो नों आंखौ बुरै नै बेहायनो बेसेबांबा गोसा होसिन जादों आरो आंखौ सौफ्लेनोसो होनबावदों बियो आदै बहा थांनो आरो माथो सिङा गेद्दा दा जाखो माथो मैयासो बिदि ओंखारामोनलाय नै दा बयसो नोमादैया जोना हरदों सिङाव जि साबाय हामा दाय मावना लानाय नंलाय आदै जोजालायनाय नै आदै दा बावैसो बिहामजोनो दख'ना गांसे बायना होफैदोंमोन आं बेखौनो मेगन सानानै जि जोदों सिङावनो जोना होबाय बेनि गिद्दासो जाबायनो जि सागासिनो सिद्दा जागोन जालाथाय रागा जोंखागोनथ' आरो नोंहाबो बिहामजोनोल' होफैबाय नालाय मादैनोबो लाबोबानो जायोमोन ना सानैनिबो खनसेनो ज' लाबोबानोथ' बिदावरावदावसो जानाय नङामोन आरो नोंहाबो जोजानो गगौमोन आंबो गोसोखांफ्राङासै रा बिहामजोनो लाना फैबाय आंबो दे होमबा थाथ'दो आदै नोंहा आहा दखान थांनो ओंखारदों दे आदै दे थांदो दे आइदै बे फाग्लि बुरैजों बुलायलायनानै आथिं आखाइ साग्लुंजोब्बाय रं नाम्बारजोंसो खारलां मारनांसिगोन र' फन हरनो आङो हेलौ मा खालामनो सना आं नोंजों खारसनहैनोसै आंखौ गाबोन सोरांसियावनो लांफै दे होनबा दोनथ' आं उन्दुनोसै
थांथारसैबो आङो बे फाग्लि बुरैजों सामफ्रामबो साननि मोनानि नांलायबाय थानो हाया आङो दैलिनो बे थैनो रोङि हौवायाबो कम्पानियाव थाहैनानै फैसाबो हरा मुंबो हरा गावल' जागारहैबाय थाबाय बिदिनो मा नांगौ मा नाङा उदिसखौनो लाया एसेबो मोजांखौनो खबरखौनो लाया आंखौ रावबो थाया आं बेफोरबादियाव थांथारगोन आं दिनै फोथाबो लाया आसानबो गाना आङो गासिबो गालांजोबगोन आङो मा थांलाय फैलाय जाबाय थाखो फाग्ला बोरायालाय बिहामजोआ बाव थांखोथाय दहायनिफ्रायनो मासे आङो जालायबाय बिना खालि बिहामजोल' बिहामजोखौनो हाबा लादो नोङो मा जानला बुंब्रा नोंलाय बुरै बुङाबा माथो बिहामजोल' नै नोंसालाय माथो जिबौ फिथिखमफोर बायदि सौलायलायगाय थादोंसो ए माथो आब' खावसारिसोलाय फै जिराय फै जिरायला जिरायथ'ला आरो बिहामजोआलाय न'आव दंना गैयानो गैया आब' हाबिनिखौ नांलायलायगासिनो आंबो दहाय नोंनिफ्राय सोंदोंमोन बुरैनाव बेखौनो दावराव जानायानो हनै गाज्रि ए नोंमारगौसो नामा दहाय आं खोमसि नुनाया मा नुनाय मा नुनाय बाजै मा नुनाय बासिं सोरबा हौवाजों बाइकखौ गाखोनानै थांनाया ए सारिया खारलांमारबायसो बियो दाख्लैनो खारलांनायनि खोथा बुंखाथारदोंमोन हे इसोर मा खोनानांगौ मा खोनाखां बेफोरखौ दाना गामियावनो ओंखारलांनो हानाय नंला आङो ससे थांबानो नोंनि बिहामजोआ खारबायनो माथो बैथिं थांबाबो नोंनि बिहामजोआ खारबायनो माथो होननानै सोंग्रासो जासिगोन मानसिफ्रा लासिंसिं ओंखारलां जेरावबो न' सिङाव साथानानै थायसै आङो दासो मोनदों नोङो फाग्ला बोराय खालि बिहामजोल' नै थादो आहाबो थांनोसैहाय ओंखाम संनांगौ थांसै आं दे होनबालाय आब' थांदो खारलांबाय हामथारबायहाय दिनैनिफ्रायसो खोनासंनो गसिगोन आङो बिसिनि नांलायनायखौ खारलांबाय मोजाङानो जाबाय दासो नांलायनो बुलायनो गसिगोन आङो न'आव थाबाबो खामानि दोंसेबो मावखायामोन आंसो मावजोबखायोमोन बे फाग्ला बोरायजोंबो बिनि थाखायनो सामफ्रामबो नांलायलायबाय थानाय जायोमोन नै मावनो गनायनि आंहा रुवाथि लायना लाफैनोसै